हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि सबिना बर' YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ लोगोफोर जोङो दा फुजा नायनो थांनो ओंखारदों राज फुजा दाख्लैसो नायनानै फैखांबाय फिसालाया बिराद गाबगासिनो आरो फुजायाव थांनो होननानै जोङो दासो पान बाजाराव थांनानै फैदों लोगोफोर पान बाजाराव एसे खामानि दंमोन आरो ओमफ्राय दा टाइमा 3टा जाबाय थांनो गाबगासिनो बे गरसु खाथियावनो पामुहि होननायाव आरो दाख्लै आं नायना फैखांबाय नोंथांमोननोबो देखायदोंमोन आं ओमफ्राय थांनोसै दसेनो थांनानै फैगोन बाबाना परिखाबो जासिगोन इउनिट टेस्ट फरायनांगौ आं ओंखायनो थांनो बादोंमोन आइजों थांगोन दिनै आइ आं बाबा बिफाया गैया न'आव होमबा नायलांदो लोगोफोर हरनानै दिनैनि आंनि भिडिअ नाहर बबाव थांनो राज फुजा नायनो दे फट' थिखांनो नोंखौ दे बादे ओइयावथ' लामायाव समानाव जोंना फुजा नायग्राया नै लंपेन्टखौबो आङो लंपेन्ट गुदुं गानहोआसै दहाय जि गानलांनायखौनो गानबाय थौ बाबा है नै आइया फैबाय नमिखौबो लेंना लाबोनो हायामोन खिथुआ हांगार नांजोबबाय माबा नांजोबबाय फुगार ओरै फै जायनि मिनि दाउखौनो होसोलाबायबाय थायो लामा लामा थांगासिनो लोगोफोर गारि मोनाखै टेम्पु थाबाय थाबाय थांगासिनो नै ओमफ्राय जोंहा प्रानेया लामायाव दाउ फिसा नुबानो होसोलाबायो सैमायासो बेबायदि होमबा दाउआ जोंना लेपस्टार है गोलैबाय हनै सावलुना हनै माबा लागासिनो गरसुक मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय आरो गरसुकनिफ्राय गारि फिलफिलि गाखोबावनांगौ ना आइया गय जादों गय जागासिनो गय जाया मिठा पानसो जाहैगोन ना फुजायाव मिठा पान नै गारि गंसे गाखोलायबाय पिलपिलि प्रानाय लोगोफोर मोनफैबाय ओमफ्राय मालाय रावबो मानसियानो गैया नै लांदांदां जोंहा सानथिं बानथिं फुजा नायनो फैबाय रा फुजा नायग्राफ्रा हनै बबथिंसोबाय ओइ मानसियानो गैया माथो रावबो फटक लादों बिबै फिसौ जाबायथ' ओइ मोजां जोंहा सानथिं मानथिं थाब थांनांगोन ना वाव इयावबो खेबजानो दे ओरै नायहर नुवाखैमोन जोंनि बर'बो दंब्रा बिलाय दे बेयाव खेबसे दे बा सानैजों एसामिस बड' इनिफ्राय बैयो माबा राभाना कार्बि खोमा दे ओरैनो हर मानसिफ्रानो गैया रावबो लोगोफोर नै खालि दाख्लै मोनायाव बारा मोजां नुवाखैमोन ना आंना भिडिअ दिनै स्रां स्रां आराम नुसिगोन सोर बिमा ओइ राजिब नोंस्रानि आइ बायदि नुदोंनो बेखौ नै लोगोफोर दाख्लै मोजां देखायनाय जायाखैमोन दिनै एसे मोजां देखायनोसै जा मोजां साजायखादों नै जा मोजां साजायखादों नै राधा कृष्ण जा मोजां नुखादोंलाय लोगोफोरनि नै आरो बैफोरखै दङ देखायासै आङो बांद्राय खाथियाव थांनानै गोजाननिफ्रायनो देखायनोसै आनि बाबा बिराद मोजां र'लै फट' आइदै आथिङावनो जि गोसा गानानै थांबाय वाव जि मोजां नै
लटारि गोजा ओमफ्राय दा जाथ'वाखै आरो मोनाबासो जागोन खालिथार साफा सानैल' बारा गैथ'आ दा गारि लायथारदों गोथाव गोथाव अमा सावनाय नै जाग्रा लोंग्रायाव फैबाय दिनै मा जागोन जानोसै दे मा जानो ओइ नै दे मा जानो आया हा मा जानो ओइ बुगानायखौ जानो बुगानायखौ नै भगबान मा एसे गिदिर गिदिर लैलाय बेफोरखौ नायबा आं खेबदोंसो नोंखौ जोंखौसो थिखांदों मुरद फाग्लिफोरना जानो नायथिंदों चावमिन जानोसै नै लोगोफोर चावमिन बाबा जानोसै जाया होमबा आं प्लेटसे माने बिहरामोन ना ये प्लेटसे मादै प्लेटसे प्लेट गंसे लायबावनाय आया घुगुनि जानोसै ना घुगुनि गोथाव गोथाव जादों र' आना माबा लाबावनो चिकेना गोथाव जादोंनो गोथाव जा Năm rồi. Nhiều. Năm rồi anh nữa. Ra nè giá xin sau mình không. Này giá cũng ra đồng bầu à. Oma bây giờ sau này mua đâm gà xin lê plate treo này 100 taka nữa. Giá nữa. Plate chế. Này. ट्रेन मोनैनि बेयाव गाखोफैबाय इमान गारि दङ खालि गारिखौल' नांबाय थागौ बेनो दे बेयाव गाखो सन्तुष्ट खालाम गोसोखौ बा बा हारसिं हारसिं दाख्लै गाखोदावबाय नालाय मोजां मोनदों Baba, थांसै फैदो गथ'आ थांला नामालाय लेखा फरायनांगौ मोनाबाय लोगो मोननायखाय ओइ फैदो थांसै नाफाङे दे बायगोन हाया बे बाया नङा पामचारसो जागोन मा होनो बायो नामा नोंनिबा दा जुथा गानदो गानो फुजानि जिलापि लानोसै लोगोफोरनो आरो जिया ए गथ'आ गारि दखानावनो थाहैबाय थाबायलाय गारि दखानावनो थाहैबाय थाबाय ओंखायनो गारि दखानिया खम खालामला जिलापि दिसाना नाय जिलापि जिलापि नाङा दे माबा मिठा पान लांसै नै लोगोफोर गरसुगाव साहा लोंफैलायबाय जोङो गरसुग मोनफैबाय ट्रेन मोनैनो रागा जोंदों
सा गोजा लोंबाय ओमफ्राय जेबो जालानो नों जेबो जाला टेंटेने लोगोफोर लादु जानोसै न' मोनफैबाय जोंहा बाबाया गारि बियै बियैनो मोनिनि एकदमबारे गाबै गाबै जेबो जाबोआसै बेनिखायनो लादु थरनै लाबोबाय न'आव बिथांनि थाखाय दा बिथाङा जासिगोन जादो बाबा ओइ माबासो बादामसो मा बादामलायनो मानि बेगरथाय बियो सबजिनि बोरो मोखाङा बोरो नायनि नोंनि मोखांखौ टिभि नायनो लोगोफोर न' मोनफैबाय जोङो आइयाबो थांबाय जोंबो फैबाय न'आव ओमफ्राय बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर जानला मोनला भिडिअ' खालामलाबायबाय बिराद गोबावनि उनाव दिनै बिमाजों बेरायनो थांबाय बेनिखायनो एसे ब्लग बानायबाय बेनोसै होनबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव दंब्ला गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आव दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर यम्मी यम्मी ना कैसा है बताओ यम्मी तुम तो बोल रहा था नहीं खाऊंगा अभी क्यों खा रहे हो तुम तो बोला था नहीं खाऊंगा मुझे नहीं खाना कुछ भी नहीं खाऊंगी मैं तो मुझे फ्राई नहीं दिया टेस्टी फिसालानो लाबोनाया बिमाया गबजोब्बाय